खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। सोंनाय फिननाय आयदा फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदायाव सोंथिफोरखौ जथायनानै बेनि फिननायखौ होनो नाजानाय जायो। नोंथांमोननो थाखाय सोंनाय फिननाय आयदायाव जेब्लायबो हादोरनि, रायजोनि आरो गुबुन हादोरनि एबा हादोर गेजेरारि सोंथिफोरखौ जथायनानै फिन होनो नाजानाय जायो। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, बुखावना हो, दामखावलाबायना हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो, आं आपल'ड होनाय लोगो लोगो भिडिअखौ नायनो हायो। फै बिदिब्ला जागायनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ। गिबि सोंथि, बुरलुंबुथुर दैमानि सेराव थानाय आसामनि मोनथाम मख'जाथाव नोगोरा जादों गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो गवालपारा। बे मोनथामबो नोगोरानो बुरलुंबुथुर दैमा सेराव दङ। नैथि सोंथि, हावड़ा ब्रिजआ मा दैमा सायाव दं? हावड़ा ब्रिजआ हुगली दैमा सायाव दङ। बे सोनाब बंगआव दङ। बानारस नोगोरमाया मा दैमा सेराव दङ? बे जाबाय गंगा दैमा सेराव बानारस नोगोरमाया दङ। भारत हादोरा माब्लानिफ्राय सुबुंखान्थि हादोर जानाय? बेनि फिननाया जादों 26 जानुवारि 1950 मायथाइ। भारतनि देरसिन सावथुन बान्थाया मा? बेनि फिननाया जादों दादा साहेब फाल्के बान्था। टेगर बान्थाखौ सोर बर' सुबुङा मोनदोंमोन? बेनि फिननाया जादों ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। WHOनि एबा हुनि गाहाय मावख'आ बबेयाव दङ? बेनि फिननाया जादों जेनेभा, सुइजारलेण्ड। भारतनि देरसिन सुबुं बान्थाया मा? बे जादों भारत रत्न। कमनवेल्थ गेम्सनि गाहाय मावख'आ बबेहाय दङ? कमनवेल्थ गेमनि गाहाय मावख'आ लण्डन, इंलेण्डआव दङ। BSFनि आबुं मुङा मा? BSFनि आबुं मुङा जादों बर्डार सिकिउरिटि फर्स। BTC ओनसोलाव थानाय लावसिन दालाङा मा? बेनि फिननाया जादों हाग्रामा दालां आरो बेयो आइ दैमा सायाव दङ। BBCनि आबुं मुङा मा? BBCनि आबुं मुङा जादों ब्रिटिश ब्रडकास्टिं कर्प'रेसन। सेबानि आबुं मुङा मा? सेबानि आबुं मुङा जादों बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम। CBSEनि आबुं मुङा मा? CBSEनि आबुं मुङा जादों सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन। CIDनि आबुं मुङा मा? CIDनि आबुं मुङा जादों क्राइम इनभेस्टिगेसन डिपार्टमेन्ट, माने दाय नागिरसं बिफान। FBIनि आबुं मुङा मा? FBIनि आबुं मुङा जादों फेडारेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन, बेयो इउनाइटेड स्टेट्सनि। FIRनि आबुं मुङा मा? FIRनि आबुं मुङा जादों फार्स्ट इनफरमेसन रिपर्ट। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारिया सोर? दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारिया जादों कनकेश्वर नार्जारि। MCLAनि आबुं मुङा मा? MCLAनि आबुं मुङानो जादों मेम्बार अफ काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि। जोंनाव गासै मोन 40 बियाबफोर दङ, माने BTC आव मोन 40 बियाब दङ। आसामाव गासै मोनबेसे बिधान सभा बियाब दङ? आसामाव गासै 126 बिधान सभा बियाब दङ। सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। फंबाय बिनानावमोन, उननि समाव गुबुन गुबुन आयदाफारि लानानै इडुकेट्स बड'लेण्डआ नोंथांमोननि सेराव फैगोन। गोजोन्थों।